हेलो एवरीवन खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनो बे फिन मोनसे गोदान भिडिअ बनायनायबो हरबाय लोगोफोर बेसेबा गोबावनि उनावसो आं दिनै ब्लग लालायबाय भिडिअखौनो थाब थाब होबाय थानो हाया आं बायला बायथा मबाइलजोंनो भिडिअ लाबोलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायबानो जाबाय आङो दा मोसानो सोलोंनो थांनो नागिरदों आरो बैसागुआथ' बावला सानदेयावनो दिनै सुक्रबार गाबोन सुनिबार समनिहानो आरो जोङो गामियावनो ओरैनो फिसा गामि गोजायैनो ओंखाम जाखायो नालाय ओमफ्राय बेयावनो मोसानो नागिरदों आरो जों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो माबोरै जायो नै न' बोरायखौ देरखांबाय न' लिरखांबाय बन एसे सिनखांबाय नै हिनजावफोरनि सिननाय ना बोलो गैया फिसा फिसा गावो बनानो आं सिनदों आरो गोसो होनानै दामदों नामा मोसाखावरिफोरा नै दामलाय मोनालायबा दाबो मोसानो मोना फै फै दाम दे थ'हाय लोगोफोर होननानै दानलाय oh juga saya ayo मा दाबनो जाखो बेलाय बेब्लि बाब्ला आं बाबायसो बैसागु मोसानो नागिरदों नै जोङो मोसानो सोलोंनो फैनायावनो ओमफ्राय बेनार बानायनो होननानै फटक लानो नागिरदों आरोना ओमफ्रायो माने भिडिअ आं सुक्रबाराव बानायदोंमोन नै दिनै 1 थारिख जालायबाय बैसागनि ओमफ्रायो गैया भिडिअखौनो एडिट खालामनो मोनाखै आरोना नै जोंनियाव मोसानो सोलोंबाय आरो दसे ओरैनो गामियावनो जोंना फांसन एरि जेबो खालामखाया नालाय रावखौबो लिंहरखाया ओमफ्रायो फिसा ओरैनो बानायनानै मोसानो नागिरदों आरो बेखायनो मोसानो सोलोंदों जों मोसाफेराबो नालाय फार्स्ट टाइम मोसादों आरो आं मोसानोनो रोङा एकदमबारे माबायदि फुथुलाफोर बायदि थादों जोङो नाहरनानै बेनारखौबो बानायनो हास्लाबासै होनदों बिसोरो गैया बानायनाय जायासै नङाबा नुगौमोन नोंसोरनो खोन्थागौमोन आं नेक्स्ट भिडिअआव नुगोन लोगोफोर ओमफ्राय नै जों बेलासियाव बेयाव दसे फैबाय बेयाव गोखा गोखै जादों आरो बेयाव संगासिनो नै ओमफ्रायो जोंना संक्रान्तियावनो जायो नालाय गोखा गोखैखौ ओमफ्राय बेयावनो रायजोनि खामानिबो मावनाय जागोन बेखायनो बेयावनो जयैनो खामानि मावनायजों लोगोसे जाबाय आरो रानबायानो बाजैमोना बिराद गोथाव जादोंमोन 101था मैगं दं आरो बेयाव बेफोरखौ जायोबा बेमार आजार खारो होननानै फोथायनाय दं आरोना लोगोफोर अबयसे नंगौना नङा आरो बर'फ्रा बयबो जायो जाया नङा हामसिगोन नोंसिनि बेमारा मा मा दं आयो जानांगौ एसेबाबो आया जम खिसोदो मानसिया बुजिनो रोङाहाय बिसोरो बेमार हामोनायखौनो माबा जानो बायो एफा गोथावखौनो आजा दोनदो गाहायाव दोनदो दे जिरायना जानोसै जा गासिबो जा जानाय नायनां जानो गोथावथ' ओंखाम एसे आगौमोन बानलुखौ जाया गोथाव दा जा गोथाव जा गोथाव जादों खिफि मोनदों मोनामाखैथ' दैसा
다 없음 끝나네. 아버지 저거에 봐봐 이장 동수 이장 뒤에 시장다 아버야 나 이제 안 누구든 아버야 다 시대? 문제 봐. 나 이제 안 누구든 말이야 이장 나 Nam mà cũng nửa ấy. Cứ đầu ra nè. Dài á nè, khai sẽ lại đừng. 안 오는가 Nâng lại. À dạ. Ai ơ chỗ. Cứ đầu na. Ừ. À bây giờ lại. Nó trẻ khác vậy. Trẻ khi nào. Được. Bây giờ lại. Tha thu đừng nằm ăn lấy. 아버 타소면 가자 Man đừng mà thế. 나도 냥 먹고 바바 냥 먹어 아기 냥 먹어 아지나 먹어 Nâng năng gỡ. 바바 냥 먹어 마미 조코나 그거 마미 냥 뭐냐 바바 냥 먹어 Tha số đừng không ạ. 냥 먹어 Tha số đừng đang man đừng. 아기 냥 먹어 냥 먹어 Tha số nằm lên. 자, 가만히 보. 말을 타라. 남바고. 안나. Khura khura bị rốt. 남바고. Khát châu thằng nó lại được khát châu. 나이미 같이. 가도. Trả cho bên này chẳng hạn. Nè, sẵn cho. 너 그다. Ừ. 가지고 가. Mà rằng lây á. Mà ra được đến. Rồi bây giờ đâu.